Volunteer nontonmen, आङो नोंथांमोनखौ खावलायहरदों बे प्रसेसनाव डिसिप्लिनै जाहाथे बाहागो लानाय जायो आब्रुथि रैखा खालामनो थाखाय भलन्टियारना नोंथांमोनखौ आगदा आगसि लानानै जाहाथे बेखौ समायना खालामो आरो सहाय होगोन बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय। गासै बे फालांगिफोरनि उनावसो जोंनि फोथायारि ओंखामखौबो उन बे प्रसेसनाव थांनो थाखाय मावलांनाय जाबाय। भलन्टियार साफ्रोमबो बेखौ मेनटेनेन्स खालामनो थाखाय साइडआव थानानै आब्रुथिखौ थि खालामना हो। बरै जोङो जुदिव आगोलावनो बबेजों थांनांगौ बेखौ दहाय खोन्थाखादोंब्लाबो नाथाय आरो खोथा अखांनाय जानोसै जे जोंनि मिसननि खाथि गेस्ट हाउसनि खाथि गेटजों प्रसेसना थांगोन आरो ओरै भलन्टियार पालकनि आरो फोथायारि नोंथांमोना नैबे पेन्डेल मोखाङावहाय गसंफैगोन।